Ade, besar kita bisa jalan ke bawah. Mas Anda yang Asu from Mabri tuang, so kita kita. Hanya belum. Ada? Nah, Jono habila. आं नोंफाखौ गिलाय सना Apa gaya? बैसागु जानो थांदों. नंगौ औ, गिनाङा दिनै. बोराइफोरजों बैसागु जानोसो बेरायहैदों आफा गैया दा बोराइफोरजों बैसागु जानोसो बेरायहैदों जौ फेयाबोला हर थौबोआब्ला सफैखाला नोमालाय आं नोमाखौ सुदा मोनोलै सना आयाबो गैया हजों माबायाव गुबैमोनाव थांदों नंगौ औ आब'आ मोदोम गोरलै नालाय थाहैथ'दों मा मोदोम गोरलैब्रा आं बुजियाखिसैलै खिन्थानोबो बालायलाङोहाय आङो माबा आब'आ दाखालिसो गथ'सो माबादों नालाय ए औ बुजिबाय बुंनांला बुजिबायलै बुजिबाय